खुलुमबाय बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि रादाबाव दङ आसामनि डिब्रुगड़ जिल्लायाव जरासे बिसि फिसाया फांसे बिफाङाव दलें लगायना गावनि जिउखौ फोजोबना लादों। बे जाथाया जादों बक'लिनि 1 नं गामियाव जरासे हाबा जागोदान बिसि फिसाया लामा सेरनि फांसे बिफाङावनो सानैबो दलें लगायना गावनि जिउखौ फोजोबना लादों। जिउ फोजोबना लानाय बिसि फिसाय सानैखौ फिसाय दिंगुल फुयान आरो बिसि मनिका फुयान होननानै सिनायथिनाय जादों। जायगानि सुबुंफोरा बिसि फिसायखौ दलें लगायनाय थासारियाव नुनानै पुलिसनो खौरां हरो। उनाव पुलिसा फैनानै गोथै देहाखौ बोखांनानै पस्टमर्टमनि थाखाय लांनाय जायो। जायगानि सुबुंफोरा फोरमायनाय बादिब्ला जिउ फोजोबना लानाय बिसि फिसाया थांनाय 3 दान सिगांसो जुलि जादोंमोन, नाथाय माखासे साननिफ्रायनो रांखान्थि जेंना जानानै दंमोन, जायनि जाहोनाव जिउ फोजोबना लादों होनना सन्देह खालामनाय जादों। गेलेमु बिथिङाव फिन सासे बर'नि फिसाया हारियाव गोग्गाथाव बुब्लि लाबोदों। बिफा गैजायै बर' फिसाया आसाम हकि हानजायाव सायख'जादों। बाक्सा जाराबारिनि असिना बर'आ गावनि गोख्रों गेलेनायजों आसाम हकि हानजायाव सायख'जायो। असिना बर'आ माखासे साननि गेजेरावनो आसाम हानजानि जानानै त्रिपुरा रायजोआव हकि गेलेहैगोन। असिना बर'आ सापागुरि गोजौ फरायसालिनि थाखो 8 नि फरायसुलि। असिना बर'आ जलाबर स्पर्ट्स एकाडेमियाव हकि गेलेजेनदोंमोन। बिनि उनाव बाक्सा जिल्लानि जानानै गुवाहाटीआव हकि गेलेहैदोंमोन। बेयावनो असिना बर'नि गेलेनायखौ मोजां मोननानै बिथांखौ सायख'नाय जायो। बनसुनि लोगो नेहाथारि हेमचन्द्र ब्रह्मनि खौरांगिरि मेल। ससियेल मिडिया फेसबुकआव नंखाय पस्ट होनानै बनसुखौ सोंखारिनायनि हेंथायै माखासे फेसबुक पेजनि हेंथायै क'क्राझार पुलिस थानायाव बनसुआ एफआइआर होदों। क'क्राझार पुलिस थानाजों लोगोसे बाक्सा, चिरां, उदालगुरि आरो तामुलपुरावबो एफआइआर होनाय जागोन। बनसुखौ बदनाम खालामनो थाखाय माखासे नंखाय फेसबुक पेज खुलिनानै नंखाय पस्ट होनायनि हेंथायै मैया 1 मेआव बनसुआ डिफेमेटरि केस होनाय जाबाय। बनसु दानायनि उनाव पार्सनेलि एटेक खालामदोंमोन, आफादगिरिखौ पार्सनेलि एटेक खालामदोंमोन, बनसुनि सोद्रोमाखौ पार्सनेलि एटेक खालामदोंमोन, नाथाय बनसुआ जेबो बुङाखै। नाथाय बनसुखौ एटेक खालामनाया 50 लाख बर' रायजो राजाफोरखौ एटेक खालामनाय होनना गुबुन आफादफोरखौ सनमान होनाय बायदि बनसुखौबो सनमान होआब्ला बनसुआ एक्सन लानाय जागोन होनना बुंथियो। चिरां जिल्लायाव आयेन बेरेखा दंफां हमदों। मैया 1 मे खालि चिरां जिल्ला रुनिखाता फरेस्ट रेन्जनि रेन्जार जसमानिक मोसाहारि आरो बिथांनि हानजाजों लोगोसे फातालसाना रिपु रिजार्भ हाग्रानिफ्राय आयेन बेरेखायै दंफां खावनानै लाबोनायनि हेंथायै गोख्रों सिग्रोमो आरो दंफांजों लोगोसे गासै गंथाम लडेड ट्रेक्टरखौ हमनो हायो। आयेन बेरेखायै खावनानै लाबोनाय दंफांनि बेसेना गासै 1 लाखनिबो बारा जागोन होनना रेन्जार जसमानिक मोसाहारि बिथाङा खौरांनि गेजेरजों बुंथियो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।